खुलुमबाय लोगोफोर, आंनि स्कलारशिप नटिस इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। जुदि नोंथाङा स्कलारशिपनि सोमोन्दै इनफरमेसन मोननो लुबैदोंबा एबा स्कलारशिपनि सोमोन्दै एप्लाइ खालामबाय थानो लुबैदोंबा आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे साइडआव थानाय बेल आइकनखौ क्लिक खालामनानै अल नटिफिकेसनाव क्लिक खालाम। दिनै नोंसोरनो फेयार एन्ड लाभलि स्कलारशिपनि सोमोन्दै आं बुंनो सानदों। बेखौ एप्लाइ खालामबा मा नांगौ, बोरै बेसेबां पार्सेन्ट नांगौ, बेनि सोमोन्दै नोंथांमोना नायलांनो थाखाय खावलायनाय थाबाय। बे स्कलारशिपनि नामानो जाबाय फेयार एन्ड लाभलि केरियार फाउन्डेसन स्कलारशिप 2019। बिनि लास्ट डेटआ 15 तारिख 12 मार्च 2019 आव। बे स्कलारशिपआ हिनजावफोरनि थाखायल' 15 बोसोरनिफ्राय 30 इयार्ससिम जागोन आरोखि। एप्लिकेशन मास्ट बी एप्लाइ फर पारसिं UGC स्टुडेन्ट, आन्डार ग्रेजुएट, पोस्ट ग्रेजुएट स्टुडेन्टफोरनि थाखाय जायखिजाया गभार्नमेन्ट इनस्टिटिउसन रेकगनाइजनियानो एप्लाइ खालामनो हागोन आरो। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय क्लास 10 आव आरो क्लास 12 आव 60% मोननाय जानांगोन आरो फेमिलि इनकामआ 6 लाख्स जानांगोन, होमबानो एप्लाइ खालामनो हागोन। मा ग्रेजुएटनिया मा कर्सआ एप्लाइ खालामनो हागोन नैबेयाव दंखायो। BA, BSc, BCom बेफोरनो हागोन आरो पोस्ट ग्रेजुएटआव MA, MSc, MCom बेफोरनो हागोन आरो नोंसोर बे मा कर्स दं बेफोरनो एप्लाइ खालामनो हागोन आरो नै बेयाव कचिं क्लास लादोंबा बिसोरबो खालामनो हागोन। बेंकिं सार्भिस मा दं बेखौ नायजोबबानो जाबाय। बेखौ बोरै एप्लाइ खालामो जुदि नोंथांमोना रोङाबा कमेन्ट सेक्सनाव बुंनो हागोन, आं एप्लाइ खालामनायनि स्टेपफोरखौ खोन्थागोन। जुदि नोंथाङा बेबायदिनो स्कलारशिपनि सोमोन्दै गोदान इनफरमेसन मोनबाय थानो लुगैदोंबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो क्लिक खालाम, जाहाथे आं जायखिजाया स्कलारशिपनि गोदान नटिफिकेसन लाबोबानो नोंथांनाव फार्स्ट थाङो आरो नोङो स्कलारशिप मोननो हायो। बेखौनो खावलायनानै आं दिनैनि आंनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंबा जुदि भिडिअखौ लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो नोंनि लोगोफोरनो शेयार खालामना हो, जाहाथे बिसोरबो स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हायो। एसेनोसै, थेंक इउ।